हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ओमफ्राय नै थास' बिबारा लोगोफोर थास' बिबारखौ दाख्लै लास्ट डेसो होनना बुंलायदोंमोन। दायो नै आइमोनहा खानानै लायबावबाय आरोना थास' बिबारखौ लोगोफोर दहाय फुङावनो खानानै लायदों आइमोनहा थास' बिबारखौ। ओमफ्राय सजना लाबोफादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। भिडिअखौनो सानफ्रामबो होनाय जायासै आरोना लोगोफोर, आंना माबा जानला मोनलासो जाबाय आरोना दा मानि भिडिअआनो लाथेरनो मोना माथेरनो मोना जाबाय आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला दिनैनि भिडिअखौबो नायलांबाय थादो। ओमफ्राय लोगोफोर आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नागिरदों आरोना। नै बेयो सिनायदोंना लोगोफोर मा बुस्थु? बेयो एम्बु, ओमफ्राय बैयो दाउस्रि आरोना लोगोफोर। एम्बुआ बंग्लामोन खोमा, गिदिरथारमोन आरोना जोंहानि बारिथिंमोन आरो दैयाव। एम्बुआ माने दाउखौ हमना लाखिबाय थादों आरोना। नैबेयाव बारा सिनायाखैमोन, ओमफ्राय नैबेहाय नै नायदो लोगोफोर माबायदि हमना लाखिदों एम्बुआ। आं दिनैसो फार्स्ट टाइम बिदि नुदों आरोना। ओमफ्राय आइया बोखाहैदों आरोना। ओमफ्राय जोंहाथ' एम्बुखौ जाखाया, जों जायाखै आरोना। ओमफ्राय दाउखौ बोखाना लानानै फैदों आरोना आइया। मामिया माबा बागदाव होबाय बेलुनखौ। स' नायलांबाय थादो लोगोफोर। थास' बिबार नै गाबोन जागोन फुजा थास' बिबार। ओमफ्राय नैबेयो सरजना, बे एसे बोराय। नैबेबो सरजना, बे एसे गोरलै। बेखौ दायो दिनै जागोन, बेखौ गाबोन नाजों जानो दोनगोन। ओमफ्राय नैबेयो गोखा, आइ गोखा ना बेयो? गोखा बिलाइ, थिथा खेरला बिलाइ, थिथा खेरला बिलाइ नै बेहा मैगङा जोंना सायखांजोब्बाय। जोङो बेखौ दानि आइजों आंजों सायदोंमोन। फुंनिफ्रायनो लायनानै गैयामोन आरोना, दासो फैदों। ओमफ्राय आं दासो जि सुनो नागिरदों आरोना लोगोफोर। नै जोंहा जोगोनार बिजौबो दङ आरो लोगोफोर। न'नि जोगोनार बिजौ, जोगोनारानो थायाखै नालाय बिजौखौ खानानै जाबाय जोंहा नै बाराखौबा। ओमफ्राय बेयो गोखा दहाय नुखादों। ओमफ्राय नै बे दालिखौ होगोन आरोना सरजनायाव। आइया दा संसिगोन। ओमफ्राय मामिखौ दसे लादो, आं जि सुग्रोनो नागिरदों नालाय। आं जिखौ सुबाय थाग्रोनोसै लोगोफोर थाब थाबनो। दालि गोबाब, लाफा ओंख्रि नै जोंहा लाफा ओंख्रि मोनजाग्रोबाय। लाफा खारै दालै नों माथो जाबाय माथो ना? जि साइस नुबाय। ओमफ्राय दहाय जेंगावगाव नुनाया बेहाबो मोनबाय नै सरजनाया। माबा दंबावोमोन। नै दासो जादों, एसे एवनांगौ नै। फुजाबो होखांबाय लोगोफोर। ओमफ्राय अखा हागोन ना मागोन जा खोरोमबाय, गोसोम जाजोब्बाय नै गोसोम सोमहाबजोब्बाय जोंहा गेन्द्राया। ओमफ्राय आलु भाजा एवगासिनो, आलु भाजा आलुजों पटलजों। नै मोनबावबाय आलु पटल। लोंसै जोंहा गाइखेर साहा, नै गाइखेर साहा फुदुंदां। आराम गोदौथारबाय नै लोगोफोर। नै सिंग्राजों लोंगोन आरोना जोंहा साहाखौ। नै थरसे दंबावो, दहाय माया जानो नागिरदोंमोन नालाय आं बाव दोनखादों आरो बेखौ।